फ्रेन्ड्स बोराय हरलायबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जोंहा क्लिन खालामनांगौ दं आरोना एकदमबारे प्लान्टखौ गासिबो माने अना गिदिरा बाउन्डारि वाल होनो नागिरदों नालाय ओंखायनो स' आसा खालाम नोंथांमोना नायगोन स' भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट ग' ओमफ्राय अनार गिदिरबो दंफैयो आरोना नै क्लिन खालामगासिनो बाबाजों अनार गिदिरजों ಬಿಸಾಕ್ಬೇಕು ನಾನು ಇದು ಮಾಡಬೇಕಾ ಇರು ನೋಡಿ ನೋಡಿ नै जोंहा खामानि मावनो थांदों दिनै लोगोफोर नै इटासो फैदों आरोना जोंना ओमफ्राय एकदमबारे साफा खालामजोब्बाय नै जोलैखौबो ओमफ्राय आंहाबो बैखौ दाहाय बानायनांगौ जिसिपिजों बाबा मोनना नै डिजेल लायदों आरोना कारजों अनारनि कारजों जोंनि अनार गिदिर नै बियो फैदों दिनै बिराद गोबाव जाबायमोन ने बेखौ सालायसिगोन आरोना जा गोबावथारसैमोन आरोना वाल बाउन्डारि होजोबसिगोन आरोना जोंना ओ बाय हमगा हमा को जल्ले को कैसा कर दिया है ऊपर कर दिया है जल्ली को उधर देखो काम कर रहा है नै जा दखानाव थांब्रबदों एसे ब्रेक टाइम आरोना ओमफ्राय आन्दाबाव बे पानिपुरि लाबाय आरोना नै एकदमबारे हाद्रि गुफुंजोबनानै आंना मा सिस्टेम हालोद जाबाय आरोना जोंहा पानिपुरि जानोसैलाय आरोना लोगोफोर खामानि जोबथ'लायबाय दसे मामिया जागासिनो आरोना जागासिनो ओंखाम उखैबाय खामानि मावनानै नालेंखरनि साम्बार बियो ಮೇಲೆ ಹಾಕಿದ್ದು ಜಾಸ್ತಿ ಮುಂದಾನೆ ನೀವು ಕೇಳ್ತಾ ತಕ್ಷಣ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾವು ಮೇಲೆ ಹಾ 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 ಏನು ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ ಎಲ್ಲ ಮಿಕ್ಸ್ ತೆಗಿತೀನಿ
फिसासो मावगासिनो नै लोगोफोर जोंना सान्दिया आरो इथासिबो दङ नै खोमसिगुलायबाय लाइट होना मावगुलायबाय हनै नैबे टिप्पाराव लड हरगासिनो मोनाजासे खामानि जाबाय नै लोगोफोरा दाबो दुगै मोनाखै hurrah. मोनागुलायबाय आरोना एकदमबारे जा गुसु गुसु थावाव दुगैनांबाय एन्ड दायो जों मा संगासिनो थारमाने खोन्थानोसै दायो जोंना नै थास' आथिंजों नाजों संदों ना गोरानजों ना फिसा फिसाजों नै दिनै ना मोनानि ओंख्रिया जोंना टेस्टि खामानिखौ हाजोबाखै आरोना ओमफ्राय गाबोन फुङावबो मावबावगोन स' गाबोन फुङावबो एसे दिन्थिनोसै मा मा मावो नै लोगोफोर फुं जाबाय जा मोजां स्लिम जाजोब्बाय आरोना मैयानो मावजोबखांबाय बेखौ नै मैया मोनायाव एसे दजिं खालामबाय ओमफ्राय दायो नै इटाजों खालामखांबाय आरोना जा स्लिम नुबाय नै जायगाखौ दाबो मावगासिनो आंहाबो दाहाय दङ आरोना खामानिया ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो ओमफ्राय वाल बाउन्डारि होबा नोंथांमोननो दिन्थिनोसै पार्ट 2आव स' नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय